सानसेखालि अखानायसि हरनि सिमाङाव गानै जोमै फाफ्लियाव रेडिअ' गंसे हरनानै बगाजुलि हाजो सेरजों थांदोंमोन। ससे लामा थांनायनि उनाव आं जेब्ला नायफिनो उनथिङै नुयो आं नोंखौ मिनि खैरे खैरे फैबाय थानाय आंनिथिङै। नेथ'सै आं अब्ला दसे नोंखौ अनथावथाव नुनानै नोंनि महरखौ सौहैनानै बुङासै थु आंखौबो लाफानानै। बिदिनो थाङासै जों सानैबो हाजोनि सेरजों। हाजोनि सेर मोननानै सानैबो जनानै अन्थाइ सायाव नाम मिन्थियै बायदिसिना बिफां लाइफां नायनानै नाम मिन्थियै बायदिसिना दाउ नायनानै गोमोहाबनानै सानहाबो गोजोन खोथा आंगो गोसोआव। नाथाय गोसोखौ बुफ्रुवाखै रावनोबो राव। बुफ्रुनो साननानै आं जेला गोसोखाङो बे समावनो नोङो उरायग्रोलाङासै बबेबा फारसेथिङै समायना दावराय जानानै। नोंनि बे समायना महरखौ नुनानै गोसोसो आं अब्ला नोंखौ मोननो गोसोयै। नाथाय नेथ'आसैनो आंखौ दसेबो हायाखैसै मेंनानै होसोनो आंबो। जिरायनानै बिदिनो दसे गोबाव आरोबाव सानदोंमोन मायबा गोसोआव। बे समावनो नों बाफैयासै आंनि खाथियाव फांसे बिफांनि दालायाव। खुबैयो आं अब्ला रागाजों अन्थाइ लानानै गोग्लैयो नों अब्ला गांखं बायनानै। नोंनि बे बुरला जारला बाब्राबनायखौ नुनानै गोबाख्रबनो थाङो आं अनखांनानै। नाथाय नों थाङो गोमोरग्रोनानै। बिनि उनाव सिरि मोननानै मिथियो सानो आं सिमाङै मोथाङै मोनो जायखौ बेखौ आं बावनो बोरै। खुलुमबाय।